खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 अक्ट'बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन, न'खराव सान्थि फैगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। तुला राशि। थांखि जाफुंहोनायाव गुबुना नोंथांखौ मदद होगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफ्रा जाफुंसारगोन, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। मकर राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गुबुना नोंथांखौ अपमान खालामगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि बुथुमनानै लानो हागोन। मीन राशि। नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।